खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं मैया दिल्लीनि आदालताव गोमोथाव जाथाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला जरासे बिसि फिसायनि नखराव नांलाय खमलाय बुलाय सोलाय गोजोन गैयै थासारि जानायनि थाखाय सासे आइजोआ गावनि फिसायनि बेरेखायै दिल्लीनि साकेत आदालताव केस थिसनदोंमोन आरो बिसि फिसायनि बिजिरनायनि समाव फिसाया मैया आदालतनि बुंथिगिरिनि खसाब गाना फैनानै बिसिखौ आदालतावनो पिस्तलजों गरब्रै गुलि गावदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे गुलि गावनाया आइजोनि उदैयाव नांदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बियो दा हस्पिटालाव थैनायजों जुजिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथाय जानाय लोगो लोगो आदालतनि साखाथियाव थानाय पुलिसफ्रा आदालतखौ बेंथिना लादोंमोन आरो गुलि गावग्रा फिसायखौ हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया फुंनि 10:30 रिंगायाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मैया शुक्रबार फुङाव बिश्वनाथ सारियालिनि बेहाली पुलिस थानायाव साख्रि मावनाय सासे पुलिस कनस्टेबलआ गावखौनो गावथारना लादों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे पुलिस कनस्टेबलनि मुंखौ ललित थेरन होनना मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां ललित थेरनआ मैया फुंनि समाव गावनि बेंनाय समाव लाग्रा 5.56 राइफलजों गावनि खर'आव गावनानै गावखौनो जिउ फोजोबना लादों होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय ललित थेरननि नखरनि सोद्रोमाफोरा बे जाथायखौ गोरलैयैनो गनायना लानो हायाखै। बिनि सायाव थार जाथायखौ बिजिरनो थाखाय नखरनि सोद्रोमाफोरा दाबि खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय जादों दि बिश्वनाथनि एडिशनेल एसपि बिथां कुरेन्द्रनाथ टेकायाबो बे जाथायनि सायाव गोजौ थाखोनि बिजिरनाया जागायजेनबाय होनना फोरमायदों। थामथि रादाबाव दं सरखारि साख्रि थासेयावबो सासे गुदि फरायसालिनि फोरोंगिरिया आयेन बेरेखा मोसौनि फालांगि खालामनानै हमजादों। लोगोसे गुबुन 3 सुबुंफ्राबो हमजाफादों। खौरां मोननाय बादिब्ला मैया शुक्रबारखालि आसामनि नगावनि बरगादआव आयेन बेरेखा मोसौ लानानै थांनाय गंसे ट्राक हमनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे आयेन बेरेखा मोसौ लाबोनाय ट्राक गारिखौ धेमाजिनिफ्राय बरनि हाटसिम लांबाय थानाय समावनो हमनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। खोला सालमारानि सासे गुदि फरायसालिनि फोरोंगिरिनि दैदेननायाव बे मोसौ गारिखौ लाबोनाय जादोंमोन होनना खौरां मोननाय जादों। बे गुदि फरायसालिनि फोरोंगिरिनि मुंखौ हजरत आली आहमेद होनना मिथिनो मोननाय जादों। गुदि फरायसालिनि फोरोंगिरि हजरत महम्मद आलीजों लोगोसे 3 आयेन बेरेखा मोसौ फालांगिरिफोरखौ हमनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। बे 3 आयेन बेरेखा फालांगिरिफोरनि मुंफोरा मजिल हुसैन, आलिमुद्दिन आरो जियानुल हक होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि पुलिस हानजाजों हमजानाय फोरोंगिरि हजरत महम्मद आलीआ खोला सालमारानि बुसाखाता गुदि फरायसालिनि फोरोंगिरिमोन होनना मिथिनो मोननाय जादों। BPFनि खुंथाय समावसो लावथि लायै लायै गसाइगाव सिन्डिकेट खालामनाय जायोमोन होनना डेड'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों। हाग्रामा महिलारिया इसोर नामा? हाग्रामा बुंनायानो गासिबो जाजोबनो? हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नो 30 निफ्राय 40 लाख रां खांनानै होयो होननाया गासिबो नंखाय। श्रीरामपुराव जानाय सिन्डिकेटजों डेड'आ जेबो लोब्बा गैया होनना बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथियो। मख'नो गोनांदि हाग्रामाया थांनाय BTC बिसायख'थियाव कुसुगाव बियाबनिफ्राय जेननांनायनि थाखाय डेड'खौ टारगेट खालामना गोदाव सोराव मुं सुदों। थांनाय BPF सोरखारनि समाव गसाइगाव दादागिरि मुंनि हटेलाव गोबां सिन्डिकेटनि कालेक्सन खालामोमोन। सम फैबा BPF सरखारनि समाव गासैबो सिन्डिकेट खालामनायखौ बुंफ्रुनानै होजोबगोन होनना बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिबावो। फैबाय थानाय समाव गोदाव सोराव श्रीरामपुराव जानाय सिन्डिकेटजों लोब्बा दं होननानै हाग्रामा महिलारिया बुंबाय थायोब्ला हाग्रामानि सायाव आयेननि गोख्रों राहा लानाय जागोन होनना बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिबावो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।